दा मालिका जोंखौ मा जाखो डिसिसन महला नङा होमबा माने गासैबो हेडेकआ मालिकनि सिथा जोंनाव सुथागोन सोरबा एक्सपायर जेदाथ' उनाव लानानै जोंनावबोथ' फैदोंना बाथ्राया माबायदि जाखो गारियालाथ' जोंखौ फन खालामदों मालिका बेलेन्सबाबो जागोन होनदो आरो नोंसोरनासो केस नांगोन गासैबो मारै जागोन दा महल मालिकफोर लासिंसिं जाया बुस्थुखौथ' दा एखेलगे जिराय बे लासिंसिं जाया आल'सना खालाम नोंसोर बहुत गरबर खालामबाय थादोंलै गेजेर गेजेर माबा अफिस सेफायना होनाय माबा केम्प सेफायना होनाय नांलाय खमलाय जोंनि लकेलाव नोंसोरो हाबनानै बिराद दावराव दावसि खालामबाय थादों नोंसोरो जों लकेल मस्ट लकेलनि नोंसोरसो जों दावराव खालामग्रा मानसि नङा नोंसोरसो बांसिन दावराव खालामनो गोनां मा खोथा दङ बेयाव मा खोथा गैया नोंसोर होमबालाय केम्पखौ मानो सेफायनाय केम्पखौ मानो सेफायनाय अलरेडि मालिकआ बुंखाबाय इयाव बानाय होननानै जों बानायबाय जोंथ' मालिकनि बारगा थाङाखै नोंसोर मानो हराव थांनानै सेफायखो जों पकनांनोबो लुगैयाखै बाथ्राखौ बे लाइनावनो लाङो बाथ्राखौ बे लाइनावनो लाङो नों मोनसे खोथा बुंगोन नों माखौबा बुंगोन आं माखौबा बुंगोन बाथ्राखौ नों बे लाइनावनो लाङो साइलेन्टैनो लांनानै लास्टाव इ बाथ्रानि थाखायनो तर्क जुक्ति जाहैफिनो जोंनि गेजेराव एरनो मिसा मिसिना आं नोंथांखौ खान्थि मोनगोन दा नोंथाङा बेनो जायोना ना आं पानिजों खालामबाय थादों नोंसोर अखान्थिखौनो खालामबाय थादों मावनायानो नोंसोर खामानि मावदों दाख्लै रायलायबाय जों मानो लिंजाया जाबाय मानो लिंजाया जोङो हासिंबा माबोरै जानोब्रा नोंथांमोनखौथ' लिंबाय थादों फन खालामनानै नोंसोर थिनथा बाजायाव ओंखाम जानो लिंबा जायोमोन थिनथा बाजायाव जोङो गुबैलंखौ माबा थिनथा बाजायाव लिंदों आरो लेंनो नोङो मिटिं खालामनो नों मोनसे टाइमाव माबा खालामनो लिंबा जाया नङा बेयो इनिफ्राय खारसन नों इनिफ्राय खारदो आंलाय मानो आं होनबाय नोंखौ आं मानो खारनोलै खारदों मानो खारनोलै आं मा खारनो आं मानो खारनो आं मानो खारा नोंलाय इनिफ्राय मानो खारा नोङो नोंनि मा उदिगार नोंनि मा उदिगार गैयालै मा उदिगार गैया मा उदिगार गैयालै गेला मा उदिगार गैया नों माबायदि मोनो खार नोङो इनिफ्राय नों खार सोरबाय इनिफ्राय खार नोङो इनिफ्राय खार होनदों माबायदि मोनो माबायदि मोनो नोंनि थाखाय इदि जाबाय थादों नोंनि थाखाय इदि जाबाय थादों आंखौ खनसे बुंगोन बेखौ खनसे बुंगोन बेखौ खनसे बुंगोन माने बिदि होनो आरो माने थाखाय नोंनि थाखाय मा सिस्टेम जों खालामो पानी दाम नों मेडिकल फन हरबाबो सोरबा मानो फैयासै नोंसोरलाय इमान दिनै मानो फैनो नोंसोर